क'क्राझाराव नेटिभार्स इन्स्टिट्युट अफ बाय'लजिनि 19थि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे बिनिनो मावखुलिखौबो बेखेवनानै होनाय जाबाय। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सुदेमपुरियाव NIVनि 19थि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे NIV थामहिनबा नेटिभार्स इन्स्टिट्युट अफ बाय'लजिनि गोदानै लुफुंजानाय मावखुलिखौबो बेखेवनानै होनाय जायो। बे मावखुलिखौनो बेखेवनानै होफैयो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाफैबावदों BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो MCLA माधव सेत्री बिथांमोन। लोगोसे NIVनिनो गोबां मावफारिया बिथांमोनाबो बे मेहेरगोनां हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन। NIVनि गोदानै लुफुंजानाय मावखुलिखौनो बेखेवना होफैनानै BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। एक्सटेनशन ऑफिस इनागुरेशन करिसे मैं तेखेतসকলক धन्यवाद जनाइছোঁ। सुंदर एटा ऑफिस मैं आज आइছোঁ नेशनल इन्स्टिट्यूट ऑफ बाय'लजी इटा इन्स्टिट्यूट ऑफ नेटिव पीपल बुले तेखेतসকলে करिसे। तो एटू माने बहुत इयात रिसार्चर स्कोप आछे आरो कम्युनिटी तो आगत লৈ যোৱাৰ কাৰণে বহুতখিনি কাম কৰিব পাৰে। এই কাৰণে NIVৰ যিখিনি আমাৰ নেতৃত্ব আছে মই ধন্যবাদ জনাইছোঁ এই কামটো ইমান সুন্দৰকৈ কৰাৰ কাৰণে। কি কৈছে নেক্সট ইলেকশ্যনটো বহুত ধুনীয়া হ'ব, বহুত বেষ্ট ইলেকশ্যন হ'ব মোৰ এনেকুৱা লাগিছে। গতিকে যিসকলে আমাক সহায় কৰিছে মই ধন্যবাদ জনাইছোঁ। যোৱা 1.5 বছৰত বড়োলেণ্ড অঞ্চলত শান্তি ঘূৰি আহিছে, সকলো নিৰাপত্তা পাইছে আৰু উন্নয়নটো সঠিক পথত লাহে লাহেকৈ আগবাঢ়িবলৈ ধৰিছে। বহুত সংস্কাৰমূলক কাম হৈছে, এইবিলাক লৈ পেলাই বহুতে ছেটিছফাইড হৈছে আৰু সেইকাৰণে আমালৈ বহুতে কথা পাতিছে। তো এই বাই ইলেকশ্যনত কোনো কণ্টেষ্ট নাথাকিব, এই বাই ইলেকশ্যনটো সুন্দৰকৈ পাৰ হৈ যাব। ফৰ্চুনেট এটা কাহিনী যিটো ঘটনা হৈছে অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তত বিভিন্ন অঞ্চলত বেদখলবিলাক হৈ আছিলে। আমি মানে য'ত মানে মাটি পাওঁ, ক'ৰবাত মাটি দেখা পালে সেইবিলাক এৰিয়াটো দখল কৰোঁ। এইটো ভাল কথা নহয়, কাৰণ আজিৰ কথা নহয়, আমাৰ অহা যুগে যুগে আমাৰ মানুহবিলাকে ইয়াত থাকিব লাগিব। তো এই সময়ত আমাৰ খেতি পথাৰ, আমাৰ বিল খাল চববিলাক যদি আমি এনক্ৰচ কৰোঁ বা ইলিগেলি মানে যদি আমি এইবিলাক অকুপাই কৰোঁ, তেতিয়া অহা প্ৰজন্মৰ কাৰণে ইয়াত একো নাথাকিব। তো সেইকাৰণে মই সকলোকে অনুৰোধ কৰোঁ যে বেদখল কৰিব নালাগে আৰু যিবিলাক ভাইলেন্সবিলাক আজি যিটো মাত্ৰাত কৰি আছে এইটো ভাল কথা নহয়। ভাইলেন্সৰ আমি সহায় ল'ব নালাগে, কোনো কাৰণত এইটো হ'ব নালাগে আৰু সকলো মিলিজুলি অসমত থাকিব লাগে। কাৰণ অসমৰ ইতিহাসটো চালে যোৱা 50 বছৰত অকল আমি সংঘাত প্ৰতিঘাত সেইবিলাকে দেখিবলৈ পাইছোঁ। গতিকে আজি সংঘাত প্ৰতিঘাতবিলাক যদি হৈ থাকে এইটো ভাল কথা নহয়। কোনোবা কিবা কৰে আইনৰ সহায় লওক, আইন মতে যাওক, সেইটো আমি বিচাৰোঁ। हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों, जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो।